Hambai sini joto media sama, joto nasiwo sini family sini rally kasino naharmo sini illegal immigrants Bangladesh state Rohingyas sini apno detect deport ei borno kasih Bangladesh so sini honorable CM of government of Tripura Chief Minister bonus through SDM Jompu Jalan hoite kaisa memorandum bahasaka and both of our apno itu kasih action dana Mono action na yang kan ke abis sungsunan na tamni bai Tripura action na lagi karon jota jaga Assam hai jaga Uttar Pradesh hai jaga tomo jaga unnoti government of India ne hoite 19 May was the declaration di jaga je Home Affairs Home Minister Amit Shah ni hoite abun pare sung tini joto Tripura hastebo ini monoti sung jaga wo ini memorandum jaga tomo de Tripura bahino detect deport of illegal immigrants and Rohingyas from Tripura haise SDM ni bukhakti babahai rok borok sano o am chayoto de tong babahai rok o am chayoto ra tong kre abo borok tunai ebong public bur tunai tumunom hiking tong hangke kuno dina kono sem Bangladesh te yo Rohingya sono o jaga kunam te sebejak lag de Tripura hase toni karon Tripura ka mostly drastically sung occupied by illegal immigrants oma agini simin choba khai phayu sung joton si Tripura sarok sung choba khai phayu sini 1968 April simino sung ESFTU jesi hidi omo choba omo kebo raksa individual choba yamo joto entire as a whole Tripura sini choba nge mo tini sung joto choba khai tango and omo choba success dang mang yabo semi kiaba nang dini Tripura sa nang babo aro logi marmo but sung tin nukha gabang ma government of India ni home minister ne hoite jepur declaration jaka BJP ni jonajati morcha chup o jaga congress ni chup even o jaga CPM ni to totally chup because drastically Singnuko in the past CPM regime apurno Bangladesh ni job or boro khainero we are surrounded by three sides of the border Tripura ambai ajorawono Bangladesh aska family yagulo singkini boro bank chukke tongo Tripura motha YTF TW no kaisa khorangki sawai tongo abo illegal immigrants no go back detect delete and deport khainani baga haisi abo tomuno government of Tripura na yang hangkai abo sing government of India was later on those kind of fight kind hai ke abo kuno solution ni bising asing ya si government of Tripura ni boro tini obo initiative na yang ke boro obo knowingly khai tong hai si obno sintoi obno detect khaya deport khaya and Tripura wo sudu thuru bos on simina illegal immigrants hai Hindu Bengali bo kabang ma tong hai si 1971 liberation war ro kabang ma habjak abo sungjoto shiwsin Tripura hasni kahini since itihas sungjoto shiw hai kintu o jaro point government of Tripura only for vote bank politics ni bai wang to hangai sung abo boro government of India ni boro kun responsibilities na yang mani abo trai sare bon jana hai acha মানে বাক্সা শিলচাবো থানজা তংলায়ু হাইকবা বাক্সা ত্রিপুরা মথানি ফ্ল্যাগ নায়াবুই যা ইন্ডিয়ানি ফ্ল্যাগ সিমি নাইনাই জেরে লিখলাইমার অবর খেতাম ববা হাইরাव बेबानो जों मोस्ट वेलकाम खायो कारण जे नासिक मु एजेंडा काइसनो दङ जे जों जिनि जे केन्द्रनो जिनि जे आगिनि जिमिन डिमान्ड खाइ फेमनि जे इलिगेल माइग्रेन्ट्स रकनो पुश बेक खाइने अबसे जिनि मेन जिनि नासिक जे रायजा सायाति हाबै त्रिपुरा जो हाबै जों बिनि जिनि लाइफ बुमा जिनि कमाखा जिनि इतिहास दिनि अमन साजाका जेता जों सालसा मेजॉरिटी दंमाने दिनि जों माइनॉरिटी खतामने बगै हमके बांग्लादेशी र त्रिपुरा जो फाइमानि यागुलो अमनि बागन दिनि जिनि त्रिपुरा सरमनि जे जिनि अधिकार जिनि पॉलिटिकल राइट जिनि इकोनॉमिकल राइट माने जिनि जो तो राइट ने जों दिनि कमाइ थाना नांगौ अबका एकता कारण इलिगेल इमाइग्रेन्ट्स अ हावो दिनि मेजॉरिटी थामो दा दिनि अमन सावो जों दिनि जिनि दाबि सुदो अ जे 19 मे नि जिमिनिया जिनि जे ताबु केन्द्र सरकारनि जे क्लियर काट ताबु करिको जे काट ऑफ डेट
बयानि जिमिन बांलादेशी हिंजाकनाय जों नायो 1949 15 अक्टोबर जेफ्रो इंडिया मार्च जिमिन जे त्रिपुरा जो इलिगेल माइग्रेंट्स रक जे बांलादेशी फाइनानो पोस्ट बैक मा खायनाय अब जिनि दाबी आगिनि जिमिनो अबनो जों रमै दं ताबो हैन लास्ट दिनि जों सावो जे सिटिजेनशिप अमेंडमेंट बिल पास खाय 2014 नो काट ऑफ डेट खायै जे बाबे गवर्नमेंट ऑफ इंडिया नोटिफिकेशन दिखा जों आबनो गसिया 1949 15 अक्टोबर मार्जर एग्रीमेंट मनी आयके इंद्रा मर्जी जे चुक्ति मनी अमनो फनबर काट ऑफ डेट मा खायनाय कारण जों साइमानो दिनि अरा फाइनाय रोहिंगा दिनि अरा वानसा मासा मुसो फायै बांलादेश नि फायै दिनि अरा माजक पोस्ट बैक खायमा बाय त्रिपुरा दिन सल्यूशन नि याले त्रिपुरा दिन सटिक जे जोंरो सल्यूशन नाय खंकै 1971 नि सिगां जारा फाइनाय रक जा 1971 नि उलो फाइनाय रक न पोस्ट बैक मा खायनाय आइदर नेता फंगतुं आइदर मंत्री फंगतुं आइदर चीफ मिनिस्टर फंगतुं बरन पोस्ट बैक मा खायनाय अबसे चिनि नायमं अबसे चिनि स्लोगान एवं तिनि चिनि मेमोनो सबमिशन खालामनो अबन तिनि जम्पो जलाव जों माननीय एसडीएम नि थ्रुयै माननीय मुख्यमंत्री नि थानि जों याफारनाय चिनि बसगांनि 13 तारिखो जों सब डिविजन पाइमानिया गलो 13 तारिखो जों चिनि डिस्ट्रिक्ट सिपाजो डिस्ट्रिक्ट थानि बा डीएम नि थानि जों मेमोनो सबमिट खायबिनाय जे चिनि नासिक मुंखौ मेन अबनो चिनि बसगां दिनो इलिगेल माइग्रेशन न पोस्ट बैक खायनांनाय आर जों ते टॉयलेट खायमालिया जों ते सयज खायमालिया जों मुभमेन्टआ मावगासिनो आच्छा सार ताकाय जासिंमोन तुमनो गभर्नमेन्ट तुमनो जुदिनो सामं खायांगे आरो खायनन बागै मुसासे सामंराव मियांगे नरंनि थिनांनि नाहार मुङै तामंनाय नादि एक्चुअली रोखाननि सुदु गभर्नमेन्टनि सामं सिमिन रोखाननि बागै चिनि पाब्लिक नो आं रिक्वेस्ट मा खायो बो जागाव इलिगेल माइग्रेंट्स दं बर जों कायसा सन्देहजनक दंइमान अबो जों लिस्ट नाव एसपी डीएम आयके चिनि डिजी थानि जों मारिनाय कारण आफरनो चिनि अबो जे बरो आइडेंटिफाई खानि सुबिदा ना आइडेंटिफाई खामनिया गलो जों पोस्ट बैक खायमान आर जदिও सरकार अमनो जदि स्टेप नाय दं हांकाय सरनाव नुखना माननीय मुख्यमंत्री मिया स्टेटमेंट नुखना जों आइनगत भाबे नाय दङ आइनगत भाबे खायनाय दाबो जोंबो नाय दङ बरक पुसति स्टेप ना नाया जोंबो नाय दङ जों आमनि परिचिन कर्मसुचि चलिनाय आर जों कुदिन सिं दंला जुग दंला दिप्रामाथा चिन बुबाग्रा नेतृत्वे जों इलिगेल माइग्रेंट जों कुनि टॉयलेट खायगला अच्छा एमएलए रनजित सामाने बसुक जरतिक बेबो जे थायो प्रोग्राम खानायनि थांगाङे न बाक्सा दल गिसिं दल बनो कासुरो बिनि सामानि अब जतिक बेते बाक्सा एमएम बिसि एमएलए रखो अब हाय लगिरिया नि सामान जतिक बयाबो नायदि एक्चुअली चिनि दिप्रामाथा न हयते कुनामति गरै जों केबनो कासुनि प्रश्नइ गरै कारण बबो खरसा दिप्रामाथानि एमएलए चिनि गारनजित सारनजित बकरसे सिनियर लीडर जों गामाय कुनदिनो बनो हामिया सानाबो थांया जतनो जों बनो बेले मोस्ट वेलकाम खै जे जागाव बो इनिशिएटिभ नावै इंडियन फ्लैग नावै बो तिनि मुभमेन्ट खाना थांगा जों मोस्ट वेलकाम खायो जों अमनो सावो चिनि दल थांजानि बिसिंथै जों बसगां दिनो बहायनो चिनि नासिक मुं गायसनो दंनाय जे चिनि गोल नासिक मुं दंनाय चिनि नासिक मुं रनजित देमा ताम साका सायाबो नासिक मुं जे नासिक मुं अबनो जे चिनि बसगां दिनो जों थांजा खै इलिगेल माइग्रेंट्सनि बिरुद्धे जों जतनो एग्लयका आन्दोलन मा खायनाय राज्य सरकारनि प्रेसार मारिनाय केन्द्र सरकारनि प्रेसार मारिनाय कारण चिनि अहानि लाइबुमा रायसे जतन सायमानि दं बर ताइकुनो डिमोट करियो जागो चिनि तिप्रामथानि 13 एमएलए नो जों वान सक जागनो हलदे सरकारनि ककना नाथाय जों ककनाय जों केबो किरिया केबनो जों ब्लेम खायनायनि कगया जों जतन रेडी दङ अब आं दिनै जनगण वमन कक सानामो जोंगो आर एवं हिंताम साकामो ताको रनजित देबरमानो केबो कासो खायाके बो एलिगेशन तु बोसन चिन तिप्रामथ हमति कुनो गरै जोंनाबो केबनो कासोया चिन आदर्श अब नीति बिया चिन बुबाग्रामति फोरोंया आ ताकासा बयनि लगेरिया नि सामानि क जों चिनि बफर लगेरिया नि सानाय बसन लगे आफ्रन्डिया नि सानाय जेफोर पार्टियाव डिसकासन मन या गलो जदिও पार्टीनि बर इ गो सेलेया जों अब खायमिया होन गांगासे जों लगेरिया नि सायमानाय बले जदि पार्टियाव कुनो बिनि बागे आमति बआमबो पार्टियाव एजेन्डा तुबिया दा जों जान्जा जों जतन जान्जा कन्स्टिट्युसन जों खाय दङ प्रोटेक्ट द कन्स्टिट्युसन दिनि इलिगेल इमाइग्रेन्ट दे कक हाजगै दङ खायजगै दङ तिप्रामथ जतिस सायमानो तिप्रामथ आसेमानि कारण कायसन कारण जे अहाव इलिगेल माइग्रेन्ट्स बामनि बगैनो दिनि जों आलादा राज्य खायन नंगा सेपारेट स्टेट खायन नंगा जे नरक सायमानो इलिगेल माइग्रेंट्स ने ओ इशू अब दिनै इशूया आं आगेव बारबार मासाव 1967-68 जेफोर टीयूजीएस बाय टीएसएफ आन्दोलन खायफाय जे बीडीसी बिदर अमनि फल प्रसिड नुखना नरक थांनाय 2019 नि 8 तारिख जानुवारिव मादब कामियोतानि कायज कगजा अब कगजामन कारणखा जे सीएबी सिटिजेनशिप अमेंडमेंट बिल जे केंद्र सरकार अबिनतु मनि बगै जों अमनो आफ्रो टीएसएफ आन्दोलन खायै रूट ब्लकेज खायका त्रिपुरा स्ट्राइक खायका नॉर्थ स्ट्राइक खायमान जागलो केंद्र सरकार जे 8 तारिख जानुवारि जे ड्राफ्टिंग बाय
যে 2019 ni 19 तारिख डिसेम्बर जे ड्राफ्टिंग रिमानि अब सम्पूर्ण चेंज खाइमानि अबंखा चिनि बुबाग्र नेतृत्व आंदोलन खाइमानि यागलो सीएबिनो जों प्रोटेस्ट खाइमानि यागलो जों अबनो सावो जों अस एमेन्डमेन्ट जों गसिया अ एमेन्डमेन्ट अब चिबाय बेला हामिया जों नायो 1949 हाया 1971 नि काट अफ इयार फैयो अरनि बांलादेश रनो मन्त्रि फन नंतुं सीएम फन नंतुं जेसपा नंतुं बनो पुश बेक माखानाव जों केन्द्र जों अबसि जों डिमान्ड खाइयो और वांसा मागनि माग थाम रम लायो बरनो चौबैनि माबाय अब तिरपाजों सल्युशन नि हासि तिरपाजों सल्युशन आफोरनो केन्द्र सरकार जेप्रो चिनि देबन मुवासिं सामा हायमिया हा केन्द्रनि फुस तुबि अर आइडेन्टिफाइ माखायनाय अरनि फुस कुन आइडेन्टिफाइ खायमिया जे जागाव फाटराहानि फायने तिनि राज्य सरकार चालौइ दङ अरनि केबिनेट गखायजो दङ अब जों गनिनि एक्सेप्ट खायमाला एबं जों गाहाम कुनिनो फन जों हमनो पेदेसल माने दावान सकते और जों अबन चिन टार्गेट दंनाय एबं जिनि डिमान्ड अबन दंनाय जे केन्द्र र हस्तक्षेप माखायनाय केन्द्र सरकारनि फुस बेकर डिटेक्ट माखायनाय पुस बेक माखायनाय अब चिन डिमान्ड हामबाय